गाइडलाइन दिल्ली नि हयते फाइनेंस कमिशन गाइडलाइन छनाखा जे इलेक्टेड बॉडी हिंके सिमिसि और आम चाहिए लामा करी ती करी नहीं इलेक्ट्रिसिटी हाया बॉटल नो प्रपोजल लोनाई सेबानी राबार बागान हो रोनाई सेबानो राबार बागान काय रोनाई सेबानो नॉग रोनाई सेबा खाइने सेबो दहुई और विलेज कमिटी नि चेयरमैन मेंबर चों खाइ केची उ बरो लोक्सी बनो खाइमनाय किंतु अमा हाय करी इंगमानि बागै जों बोसोर दिप्राय बुंखा बोसोर खाग जाखा बोसोर कार जाखा दिनै पसिम खैफुलगो न गाना सा थांवै नायदि बरनि हे थों फेसिलिटी माइ दं जोंके तानि माया अमा तो बीजेपी खाइनाय रो बुवाचोनि नांगो जरा तिप्रासा बीजेपी नेता और तंनाय रो बर बुवाचोनि नांगो जे विलेज कमिटी इलेक्शन इंगिया नि बागै छुरु तिप्रा मथासिनि और खतिंगिया जो तो तिप्रासा खतिंगो और खौ पइलं बिसिओ जे तंनाय जो तो माया हायछि दिनै चिनि बोबाग्रा गणतांत्रिक भाबे फाइट खाइ दंगो लिगेलि बो फाइट खाइ दं दिनै र जो तो नोक दं जोंनि अधिकार नानानि बागै जे बुबाग्रा साथियाव बय कक सामने हाय ब नेतानो नो दिनै जोंनि दारां पद फाइ थानाय एमएलए फाइनाय तमा सानाय बीजेपी पार्टी हाय हिंके ननो नग्रया नोंनि जिते खायजे तावै रनाय ननो रेगा तांलया ननो बुरा बाता रया बुरी बाता रया अमा हाय हिसि साफायनाय किन्तु जोंनि नेतारो जों बुबाग्रानि हयते सुरु खाइ जो तो पारा लेभेलनि नेतारो कयसेनो साया जे नों बीजेपी ननो जों फेसिलिटी रया हे कोनो दिनो साया जों जो तनो थानसाके तंलायनायनि बागै जोंनि अधिकार छानानि बागै सिचाव दिनै जोंनि अधिकार अमा चिकन छाया हायसि जों जे वाजैनि अधिकार न सेबि जोंनो रदि हिचाया जोंनो जोंनि अधिकार मारनाय बसि जों साव जोंनि बुबाग्रा बनो सिचाव किन्तु जों ओ कक साखा हिंके जों कम्युनेल होजावो बांगाली बिरोधी होजावो सांप्रदायिक दल होजावो दिनै अग्रपन्थी दल होजावो जोंनि अधिकार कक सामनि दे सांप्रदायिक दिनै बिसि इलेक्शन मा खायनाय हमन दे सांप्रदायिक और वाजे दे बड फाइनायगा वाजे बड यारो जोंनि विलेज कमिटी व अथच बर एमन भाबे कक सावो जे तिप्रा मथा बांगाली बिरोधी हायहैनो चाव बिसि इलेक्शन सामनि चिम बांगाली बिरोधीफोर दिनैनि नायनि सिमि तंग फाइमाने जागा बुङो आनो रदि हमनि कोनो अग्रपन्थी खाहैदे अमत चिन अधिकार बिले दिनै चिन स्कुल मास्टर करी मानो मास्टर सा खांके उग्रपन्थी हो जाओ चिन लामा हायांके लामा रदि हि छांके उग्रपन्थी हो जाओ चिन आम चायो सा खाम व्यवस्था हॉस्पिटल कहां करे बनो कहां मा खाने के जों उग्रपन्थी हो जाओ सारा त्रिपुरा वो एडीसी नि एरिया बांको निरब जतो निचु 70% एडीसी एरिया बनो डेवलपमेंट खायनायनि बागै मात्र निनि 800 कोटी रां रवानी प्रोविजन नारजो बजेट बो फेज वाइज 4 बार खलायो बसर 4 बार खेरो तिनि पीडब्ल्यूडी कायचा डिपार्टमेंट नि बागै 6 कोटी रां दो 6 कोटी बाय सारा त्रिपुराव तांबाय माने दे कायचा और ब्रिज तांखा हिके न 6 कोटी लाइ थाङो तिनि जों नबो जे तिनि एडीसी सामंग तांमानि न हिके बर गुरि नायलाय माने नबो आं दारां पद सोनो छानि मुसु नायदि तेबो गुरि नायदि निनिले सामंग तांमा सिगुरि खांके बा बुमनो बगुरि नायसिनबा जे एडीसी आं तांमनो फायो ना नायफेले हता फुटबल ग्राउंड नायफेदे ता खैपिंगो ताबो सेइ तंग नायफेदि हा और निवो इ मार्केट चे तांग तंग ताबो नायफेदि दिल्ली लायो नायथों हायछि सानाय दल ता तंगि रनाय दल तंगि हायनि चाव बनि बासा जोंनो खाबले रनाय दल हिकेनो सुदसिरि हायछि आजके सुनसेस फाइनि ताबो जतो बीजेपी व सोरो तंनाय जतो थांलायनाय बीजेपी व रनाय दल जे चिनो अधिकार न जोंनो रनाय हिके जों तंमाव हानि अधिकार तिनि जतो खैपिंनि न नथाय बुमु खायरदि जतो सारा त्रिपुरानि हानि अधिकार हानि बुमु रयरदि गे जों जतो थांलायनोब्ले बीजेपी हि कुनो प्रॉब्लेम करे बसि कक साफ्रां गे रनाय दल तंगि सानाय दल ता तंगि त्रिपुरा मथा गे सानाय दलफोर सानाय दल मार्केट से चिकिनसास तांगमालिया गे जों अमत्र न जनगण बुजिलायनि नांगो जे अरनिव दापट चिनर गे सानाय दल ता तंगि हि छाय तंफाय रनाय दल तय फेसिलिटी लामा हाया कि लाम चायो गोबां मोनो लामा सोनाफारि हॉस्पिटल हायामा बन नौका नावन डॉक्टर करै बरि रनि डॉक्टर करै तो तय फेदि गे सानाय दल ता तंगि जों हानिबानो बुजिथाय जे सानाय दल महाराजा सि जतो बिसायति प्रासानि बांगै कक साको
তিনি আগরতলাও আমরা বাঙালি দল যত মাঝিয়া আমরা বাঙালি দলনি নেতা সাই তंखा আগরতলা मालिक कार मिछुई तंखा आफदारन को तानी छारालियाबा बीजेपी नि गोबां नेता तानी छारालियाबा चिनिति प्रासा तनाय र আগরতলা आनी हि छासरिता जों जत जायगा साउ हायछि আগরতলা सेबानि तेलेमुरा सेबानि कांचनपुर सेबानि हजाहांके उदयपुर सेबानि हांके जों चिनि हिसा छारालिया आं बीजेपी खायो आं सीपीएम खायो आं कांग्रेस खायो हानिबां छारालिया आर नि बीजेपी खायहा सीपीएम खायहा कांग्रेस खायहा आरो पार्टी नि देखलाय हजानिखौ আগরতলা आनी हि छामानि चिनि हि छामानि तिब्रासानि हि छामानि कुनो सांप्रदायिक हायदे कुनो दिन सांप्रदायिक कगया जे नफा महारानी कांचन प्रभा देवी निरो काहे के मइतो नारदी जारा सिया खतो नायरो महारानी कांचन प्रभा देवी ताबसिनि महाराजानि बोलि नाय बसि मार्जार एग्रीमेंट खायो दिल्लीव थाङै जों इन्डियाव दाइसिनाय जों इन्डियाव तिनि निसिमिन दाइसिनाय हि सय रइलो के हारि मालिक से बाबा सिनि महारानी कांचन प्रभा देवी ब मालिक नुइ तले ब दिल्लीव थाङै सरदार वल्लभभाई पाटिल बाय थाङै सय रनाबले तिनि निसिमिन तिप्रा भारत बर्षनि अंग राज्य अंसिनाय होनो আমরা বাঙালি নেতা তাম সিনাই মিনিট মাসিম খমা আমরা বাঙালি নেতা বনি চুচুনি থাঙ্গই ছয় রই আফর যে চিনিতি প্রাণ ভারত বর্ষ বাই দাইছিনে বডি ছয় রয় ব ছয় রই আবলে ইনকে বাইকে বগসি তংখাবা চিনি হিনো ইনকে অমহাই যে সাম্প্রদায়িক কক সানাই বনো ইনকে মুংসা কক সারাইয়া जों जे चिनो अधिकार छामानि बनो इनके चनो इनके साम्प्रदायिक बांगाली बिरोधी हिसाब नैदे वासया তিনি বুঝ সময় হাঁকে ফাইজানে রাঙ্গাদি চিনর বুডুডি মাংস পাইচারি চিনর বুডুডি চিন অধিকার করি খানে নইনি হানি বাংনি চিনি বুবাগ্রা বারবার চাও নিনি বসানে ভবিষ্যৎ যদি ভোট সময় 500 টাকা 1000 টাকা 2000 টাকা বাই ফালি রখানে নিনি বসাতে ভবিষ্যৎ হালিয়া চিনি বুবাগ্রা যে প্রফরনে বারবার চাও हानिबां जों मावा सलायनाय जोंनि अधिकार न फाइट खायनायनि बागै जों दैबो जोंनि जबा रागमा खायनाय दिनै अ कतालखे फायनाय रनो बां बेलाय हामबाया फारु फायनाय चालो दैबो जोंनि तिप्रा मथाव फायि जोंनि बुबाग्रानि लगे फायनाय जों ताबक सुरु तिप्रा मथा पार्टी जों त्रिपुराव सिमिलिया आं बारबार नसानि मुचु जों नॉर्थ ईस्ट लेवल ल कायसे यूनिटी इंगै जोंनि अधिकार न सानानि बागै जों ताबक फारागै थांखायछि जों त्रिपुराव ताबो जोंनो चिनि अधिकार रया हि हन तांके मेघालयनि बरक कक सानाय नागालेण्डनि बरक कक सानाय आसामनि बरक कक सानाय बोसों हाय थांखानायनि महाराष्ट्रनि नेतृत्वे अमो पसिबल जों त्रिपुराव थांसा खायजां माने यागलो ताबो ब नॉर्थ ईस्ट थांसा खायके नॉर्थ ईस्ट थांसा खायि चिनि अधिकार न बकारै तबनाय हाय हनै आं आशा खायो निरब बहायनो गामि आमसायो कगनो मासालायनाय जे चिनि अधिकार सानि बागै बुबाग्रा जातियाव तंमानि ना गासै नोंसोर जतन हामबाय खुलुमखा चिनि बुबाग्रायाव लथों तिप्रा मथायाव लथों